बिटिआर ओनसोलनि बायदिसिना जेंनाफोरखौ रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथियारि हाबाफारिनि गेजेरजों फोरमायनाय हाबाफारि लाबोनाय बादिनो दिनैबो तामुलपुर जिल्लानि पाटकिजुलि ओनसोलनि खैरोजुलि, कालीपुर, कुमबारी आरो बैग्रिबारी गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव बिटिसि थिकादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया सांग्रांथियारि हाबाफारि लायो। बे सांग्रांथियारि हाबाफारियाव फैगौ एमपि बिसायख'थियाव सोरनो भट होनाया मोजां जागोन बेनि बागै फोरमायनानै बर'नि मोनसेबो गोरोबथायाव उदालगुरि लकसभा बियाब जानांगौ होनना लिरनाय गैया होनना बुंग्राया जाबाय एमपि दिलीप शइकिया। बिथाङा बिटिसिनि बेरेखा सुबुं होनना गोख्रोङै बुङो। पाटकिजुलिनि सिङाव थानाय बे तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव गामिया खैरोजुलि, कालीबुन, कुमबारी, बैग्रिबारी बे मोनब्रै गामिजों मोनसे मिटिं जों लादों एवारनेस प्रग्राम। बेनो जाहैबाय फैबाय थानाय इलेक्सनाव एमपि इलेक्सनाव जों सोरनो होनांगौ, बिजेपिनो होनांगौ ना जोंनि बिटिसिनि थाखे सना सासे बिजाथि दुर्गा दासनो होनांगौ, बे खोथाखौ दिनै बुंनाय जादों। आरो आं बिथांमोनखौ बुंदों जोंखौ आसामा मा खालामदों, जोंखौ सेन्ट्रेला मा खालामदों, माबायदि इनाय अनागार खालामदों, बेफोर खोथाखौ आं दिनै बुंजोबनो गोनां जादों। आरो आं बुंदों बिटिसिखौ बा उदालगुरि डिस्ट्रिक्टआ एमपि लकसभा जानांगौ होनना लिरनाय गैया होनना बुंग्रा सासे केन्डिडेटआ जाबाय दिलीप शइकिया, नङा होमबा? बिथाङा जाबाय बिटिसि एन्टि सासे मानसि, बिटिसिखौ मोजां मोनि मानसि। बिटिसि कुनु दिन बिथाङा उन्नत जानायखौ लुबैया। बिटिसिनिफ्राय कुनु सासे एसटि सासे सुबुङा केन्डिडेट जानायखौ बिथाङा लुबैया। जायनि थाखाय बिथाङा बुंदों जे बेयाव उदालगुरि समस्ति जानांगौ लकसभाया होननानै लिरनाय गैया होनना बिथाङा बुंदोंमोन। बेनिखायनो बिथाङा बिटिसि एन्टि मानसि। गुबुन फारसे मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ बिथांनि सायाव बुंनाय बाथ्रानिबो गोख्रों फिननाय होयो। आंखौ आयेनारि साजा होनायनि सिगां गंजी कलेजखौ सोरखारि खालामनो हाया होनना बिटिसि सोरखारनो लाइजाम हरग्राखौ आयेननि राहा लानो हागोन ना होनना इउजि ब्रह्मखौ गोख्रों सोंथि खालामो। बिटिआर दफानि गिदिर बिथांखिफोरखौ मावनो हाया होनना मिरुनि नखर बिफाननि माइनुटसआव मावफुंनो हाया होनना लिरग्राफोरखौ नोंथाङा केस होनो हागोन ना होनना इउजि ब्रह्म बिथांनिसिम सोंथि खालामबावो। बिक्रम दैमारि बिथाङा लोगोसे सैथोखौ बुंनायखाय नोंथांमोनहा लाजिदों होननानैबो बुङो। इउजि ब्रह्म सारा बुंदों आंखौ जे आयेननि माबा लागोन, आयेननि खाथियाव आंखौ लांगोन, लांदो। दिनै आंखौ आयेननि साजा होनायनि सिगां नोंथाङा बै आसामनि जाया नैबे लाइजामखौ हरबाय प्रमद बर' बिथांनो जे 10टा कलेजखौ सरकारि खालामनो हाला होननानै खोथाजों नङा लेखाजोंनो कलमे लेखाया दिनै बिटिसि सरकारनो हरबाय। नोंथाङा इउजि ब्रह्म सार बे मानसिखौ आयेननि राहा लानो हागोन ना? दिल्लीया दिनै जोंखौ बुंहरबाय, बिटिसि सरकारखौ बुंहरबाय जे तेजपुरावनो सेन्ट्रेल इउनिभारसिटि दोङो बेयावनो थां। बिनि ओंथिया जाबाय जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि होनो गोसो गैया। दिनै बङाइगावआवनो कच फेक्टरि दंखायो, रेलवे फेक्टरि दंखायो, बेयावनो थां, क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा। बिनि ओंथिया मा? जोंनो होनो गोसो गैया, नङा होमबा? एनआइटिया सिलचराव दंखायो, बे गोदान पलिसि लायाखै दिल्ली सरकारा, बिनिखायनो नोंथांमोना सिलचरावनो थांनो हागोन। बिनि ओंथिया जाहैबाय एनआइटि होनो गोसो गैया, मिथिबाय? अब्ला नाय दिल्लीया जेखौ लिरहरबाय बे लिरहरग्रा अफिसारफोरखौ नोंथाङा सार इउजि ब्रह्म केस होनो हागोन ना? आयेननि खाथियाव बुंनो हागोन ना? बिटिआर रेकर्डआव थानाय 6.3 दफाखौ आसाम सरकारा मानो उलंघ खालामखो, नोंथांमोनखौ केस होगोन होनना बे डिरेक्टरखौ नोंथाङा केस होनो हागोन ना? दिल्लीयाव थानाय अफिसारफोरखौ नोंथाङा बुंनो हागोन ना? बिटिआर रेकर्डनि दफाखौ नोंथांमोना लासिजिं खालामबाय, दिनै जों नोंथांमोनखौ आयेननि खाथियाव लांगोन, नोंथाङा दिनै बुंनो हागोन ना? दिनै सैथोखौ बुंनायखाय नोंथांमोना लाजिदों। मानो? सैथोखौ बुंनायखाय नोंथांमोना मानो लाजिदों? बिटिआर रेकर्डनि मोनसेबो दफाखौनो दिनै सापर्ट खालामला। होदो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि माबाखौ रायजोनो दिन्थिदो। दिल्ली सरकारा जोङो होगोन होननानै बुंदोंबा लेखाफोरखौ दिन्थिदो। आंथ' लेखाफोरखौ बिसोरनो होजोब्बाय, बुंजोब्बाय। लेखाखौ होनानैसो रायजोखौ नोंथांमोना बुजायदो, मिथिबाय? आरो गोबां खोथा बुंबावनो सानाखै, बिसोरखौनो आङो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादोरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै।
सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। गलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।